गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। बर' हारिनि गेजेराव मोनसेनि उनाव मोनसे गोजोनथाव खौरांखौ मोननो हागासिनो। थिग बिब्दिनो फिन सासे बर' आइजोआ साहित्य एकाडेमि बान्था मोननो हादों। बर' हारिनिफ्राय गोबां गागि थुनलाइगिरि एबा रोंगौथि गोनां थुनलाइगिरिफोरा भारत सरकारनि साहित्य एकाडेमि बान्थाखौ आजावनो हागासिनो। बेबायदिनो देग्लायनि 2023 मायथाइनि साहित्य एकाडेमि बान्थाखौ कक्राझार जिल्लानि प्रतिमा नन्दि नार्जारि बिथाङा मोननो हादों। गसाइनि गोजोन नोजोर सुंद' सल' बिजाबखौ लिरनानै प्रतिमा नन्दि नार्जारि बिथाङा 2023 मायथाइनि साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोननो हादों। गोदान दिल्लीयाव बिथां प्रतिमा नन्दि नार्जारिया साहित्य एकाडेमि बान्थाखौ नाजावो। देग्लाय बोसोर एबा 2023 मायथाइयाव खुंनो थाखाय नैथि ISPLखौ फैगौ नभेम्बर दाननि 21 खालारनिफ्राय जागायनो थि खालामनाय जादों। बे खालार थि खालामनाया सानसे साननै फावसायनो हागौ आरो मोनबा काउन्सिलआ कनफार्मेसन हरबाय होननानै EM दावबायसा बर' बिथाङा फोरमायनानै होदों। आरो माखासे काउन्सिल कनफार्मेसन हरबावनो दङ आरो बेखौ नेनानै दङ। जुदि जायाब्ला पलिसिखौ चेन्ज खालामगोन, नाथाय बे लिगखौ खुंनो थाखाय साखाफारा जाना दङ होननानै दावबायसा बर' बिथाङा बुंबावदों। मोनसे गोनांथार फोसावनाय। फैगौ 16 नभेम्बर खालि बड'लेण्ड हायुङारि गौथुमा जायगायारि बन्द एबा लकेल बन्द फोसावदों। बिटिआरनि कक्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर आरो उदालगुरि जिल्लायाव गोहोम गोग्लैगोन। बे बन्दआ बिटिआरनि सिङाव थानाय सोलोंथाइ फसंथान, सरकारि आरो सरकारि नङै मावख'फोराबो बन्द थागोन होननानै बड'लेण्ड हायुङारि गौथुमा फोसावनानै होदों। बड'लेण्ड हायुङारि गौथुमा बर' थुनलाइ जोनोम साननि थाखाय बे बन्दखौ फोसावनानै होदों। चिरां जिल्लानि रिफु रिजार्भ फरेस्ट ओनसोलखौ नेसनेल पार्क खालामनायाव बिटिआर सरकाराबो थांखि लादों। बिटिआरनि हाग्रा ओनसोला मानो जोबलांनो हमखो? बिटिआरनि बिफां-लाइफां, मिथिंगायारि सम्पदफोरा मानो जोबलांनो हमदों आरो बेनि आन्दोआव सोरनि आखाइ दं? बेनि सायाव दायो बर'नि माहारियारि आफाद एबसुजों लोगोसे बिटिआर सरकाराबो सांग्रां जादों। बिटिआरनि सिङाव थानाय गासै बिफां-लाइफां हाग्रा ओनसोलखौ फोजोबस्रांनायनि हेंथायै बिटिआर सरकारा गोख्रों राहा लागोन होननानै प्रमद बर' बिथाङा बुंदों। बिथाङा बुंबावदों, बिटिआरनि हाग्रा ओनसोलखौ बेंखननाय एबा सांग्रांथि होनायनि फारसे फैगौ दिवालीनि उनावनो मोनसे गोनांथार हाबाफारि लानाय जागोन। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि रिफु हाग्रा ओनसोलाव गोबाव समनिफ्राय दंफां फालांगिरिनि नोजोराव बेसेन गोसा बिफां-लाइफांफोरा जोबस्रांलांनो हमदों। बेखौ लानानै बर'नि माहारियारि आफाद एबसुजों लोगोसे बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङाबो गावनि दैदेननाय बिटिआर सरकाराबो गोख्रों राहा लागोन होननानै बुंथिदों। बेजों लोगोसेनो बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादा रिफु हाग्रा ओनसोलखौ नेसनेल पार्क महरै फोसावनायनि थांखि लानायखौ एबा दाबि खालामनायनि सायाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङाबो एबसुनि बेबादि थांखि लानायखौ हेफाजाब होनानै बिटिआर सरकाराबो थाबैनो राहा लागोन होननानै बे गोनां बाथ्राखौ प्रमद बर' बिथाङा बुंथिनानै होदों। गोजोनखौ लानानै रंजानाय आरो रायजो राजाफोरनि गेजेराव अराय सम गोजोनखौ लाखिनो थाखाय बाइक रेलिखौ बानायनाय जादों होननानै फोरमायदों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा इउपिपिएल दोलोआ कक्राझारनिफ्राय लानानै चिरांनि काजोलगावआव थानाय स्टेडियामसिम गोजोनखौ लानानै रंजानाय आरो गोजोनखौ अराय सम रायजो राजाफोरनि गेजेराव दोननो थाखाय बाइक रेलि खालामदों। बे बाइक रेलियावनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लानानै बुंदोंदि गोबां बोसोर असान्थिनि उनाव बिटिआर ओनसोलाव गोजोन फैबाय। बे गोजोन थासारिखौ जों बयबो बरायो आरो रंजायो। गोजोन थासारि फैनाय लोगो लोगोनो बिटिआर ओनसोलनि आबादारिफोरा मोजाङै आबाद मावनाय, फरायसाफोरा मोजाङै फरायनाय, गेलेगिरिफोरा मोजाङै गेलेनाय गासैबो बिथिङावनो बयबो गोजोनै दावगानो हादों। बेनि थाखाय भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि, मिरुनि नखर मन्त्रि अमित शाह आरो आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ प्रमद बर' बिथाङा साबायखर बावो। बिपिएफ दोलोआ जाय पावाराव थायो बेजोंनो बिथांमोना थांगोन होननानै हाग्रामा महिलारिया सिगांनो फोसावखानानै दोनदों। हाग्रामा महिलारिनियाव निति आदर्श गैया। जाय पावाराव फैगोन बेजोंनो थांगोन। मानोना हाग्रामा महिलारिनो पावारल' नांगौ। बेनिखायनो बिथाङा जाय पावाराव थायो बेजोंनो थाफानो थैथां नाजागासिनो। बिथांनियाव लाजिनाय साननाय हनाय जेबो गैया। जाय गोहोआव थायो बेजोंनो थानाया हाग्रामा महिलारिनि थांखि। बेनिखायनो 17 बोसोराव बिथां हाग्रामा महिलारिया जि खामानिखौ मावबोनो हादों हायाखै बेनि सायाव दिनै रियेलाइजेसन खालामनानै मोनसे आदर्श गोनां राजखान्थि एबा मुलाम्फानि मोनसे राजखान्थि खालामनाया बिथांनि थाखाय गोनां। खिन्थु हाग्रामा महिलारिया जि खामानिखौ मावबाय थादों
बेजों बिथांनि BPF हानजाया मा मुलाम्फा जागोन बेखौ नुहुराखै, नाथाय बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरा जेबो मुलाम्फा जानाय नङा होननानै बैफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बुंथिनानै होदों। हारिनि जौगाथायनि थाखाय फिन आरोबाव एबसु आरो बर' थुनलाइ आफादा दिल्लीसिम आगान सुरगोन। हादोर आरो बुहुमनां बिथिङाव बर'नि राव आरो थुनलाइखौ जौगाहोनायनि थांखिजों हायुंआरि थाखोनि सावरायगोन। माहारियारि आफाद, एबसु आरो बर' थुनलाइ आफादा दिनै एबा 11 नबेम्बरखालि फुंनि 10 रिंगानिफ्राय 1 बाजिसिम गासै 3 घन्टा सावरायगोन। एबसु आरो बर' थुनलाइ आफादजों लोगोसे माहारियारि थाखोनि गोबां गुन गोनां सुबुंफोरा माहारियारि आफाद, एबसु, बर' थुनलाइ आफाद आरो गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा जथायै बानजायनायाव बे गुन गोनां सावरायनायखौ गोदान दिल्लीनि बड' स्टाडि सेन्टाराव लानाय जागोन। मख'नो गोनांदि बे गुन गोनां सावरायनायावनो बर'नि माखासे गोरों गोरा सुबुंफोरजों लोगोसेनो माहारियारि थाखोनि मेलेमजिबि सुबुंफोराबो बाहागो लागोन। बे बारनिफ्राय जुदि पुलिस मावफारिया बाइक सालायनाय समाव हेलमेट गानाब्ला आसाम पुलिस बिफाना गोख्रों एक्सन लागोन। बेनि थाखाय आसाम पुलिस बिफाना मोनसे नाम्बार फोसावनानै होदों। बे नाम्बारानो जादों 9864249599। बे नाम्बारखौ नोंथांमोना सेभ खालामनानै ला। जुदि पुलिस मावफारिया हेलमेट गानालासिनो बाइक सालायनाय नुयोब्ला गिबियाव फट' साफायना ला आरो मा जायगायाव बे फट'खौ लानाय जादों बेनि लकेसनजों लोगोसे फट'खौ फोसावना होनाय हवाट्सएप नाम्बाराव दैथायहरनो आसाम पुलिसआ फोसावनानै होदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।